bantaran haufari BTRn जोलुर गेलेनायखौ आंनि साफ्रोमखौबो बान्था राननाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायदों। उदालगुरि जिल्ला दिनै 13 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनाया जोबनानै थांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे बैरागाव एबसुनि मददाव 13 बोसोर सिंनि जोलुर बादायनाया दिनै जोबथा जानानै थाङो। बे जोबथा जोलुर बादायनायाव बड'फानि सावगारियाव गिबियै बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनो BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी लोगोसे गोजोन खौसेथिनि नोजोर बोनानै बेलुन आरो फारौ बिरहोजेनो BTRनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथांजों लोगोसे ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोनहा। बे जोबथा जोलुर बादायनायखौ बेखेवना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर'आ। जोबथा जोलुर बादायनायखौ बादायो डिमाकुसि दख'रा FC हानजा आरो बेनि हेंथायै बादायो बनरगाव दख'रा FC हानजाजों। बे जोबथा जोलुर बादायनायाव BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो नायनि। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव डिस्ट्रिक्ट लेभेलनि अंडर 13 बयज फुटबल टुर्नामेन्टनि जोबथा खेला आरो बे खेलायाव बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोनदों। बेखै जोंनि बे BTR ओनसोला फुटबल खेलानि मोनसे हासार गोनां ओनसोल। बेनिखायनो दा बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरखौ उन्दै बैसोनिफ्रायनो जों फुटबल खेलानि प्रति बोरैहाय गोसो गुदुं खालामनो हागोन बिनि बाथ्रा सिन्था खालामनानैनो दिनै BTR सरकार हिसाबैबो जों फुटबल खेलाखौ जेसेबां डेभेलप खालामनो नाजादों आरो फुटबलनि प्रति जोंनि उन्दै उन्दै बैसोनि सेंग्रा सिख्लाफोरखौ आकर्षण खालामनो नागिरदों आरो बेखायनो बिभिन्न फुटबल इन्टारनेसनेल लेभेल आरो नेसनेल लेभेलनि खेला जों बेयाव आयोजन खालामदों। बिनि गेजेरजों जोंनि गेलेग्राफोरखौ थुलुंगा होनो नाजादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बिथिंखौ नोजोर होनानैनो आनसलिक लेभेल बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेल बायदि कम्पिटिसन फाथिना दिनै उदालगुरि जिल्ला कमिटिनि आन्दाराव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि अंडर 13 गथ'फोरनि जे मोनसे बादायलायनाय बिनि फाइनाल खेला दिनै बिथांमोना डिसिसन बे दुलाराय बर' फरायसाफोरा डिसिसन लादों जे एबार नैबे माबायाव फाइनाल जायफोर चेम्पियन जागोन डिस्ट्रिक्ट लेभेलनि बिथांमोनखौ स्टेट लेभेलनि खेलायाव हरगोन आरो बेयाव चेम्पियन जायोब्ला जों बेखौ नेसनेल लेभेलनि बेबायदि मोनसे आयोजन अंडर 13 खेला आयोजन खालामनो थाखाय बिथांमोना खावलायगोन होनना बुंदों। आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोलनिफ्राय नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलनि फुटबल प्लेयार दिहुननो मोनसे नाजादों आरो जों आसा खालामदों बे नाजानाया साक्सेस जागोन। आरो जिहेतु दा गेलेनायखौ प्रफेसन हिसाबै बानायनो नाजादों बिभिन्न खेला फुटबल नङा फुटबल भलिबल क्रिकेट हकि काबाडि बेडमिन्टन लन टेनिस बे गासैखौबो प्रफेसनेल लेभेलाव मोनसे प्लेयार दिहुननो नागिरदों आरो बेबायदि जों ग्रासरुट लेभेलनिफ्रायनो बिभिन्न जायगायाव खेला कम्पिटिसन खालामबा आरो बे कम्पिटिसननि गेजेरजों बेस्टनिख्रुइ बेस्टसिन प्लेयार दिहुननो हायोबा बेनो बिथांमोनानो मोनसे समाव नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार जाहैगोन। दिनै दुलाराय बर' फरायसाफोर उदालगुरि जिल्ला कमिटिया बेवहाय दिनै फाइनाल माबाय हल जिल्लानि गेजेराव बनरगाव प्राइमारि आरो डिमाकुसि प्राइमारिनि गेजेराव दिनै फाइनाल गेलेनाय जादों आरो जों आसा खालामदों बे खेलानि गेजेरजों मोजां प्लेयार सायख'लायनाय जागोन आरो बे मोजां प्लेयारखौ सायख'लायनाय मोनसे टिम बानायगोन आरो बे टिमआ जोंनि डिस्ट्रिक्ट टिम हिसाबै दाजानाय जागोन आरो बिदिनो सेलेक्टेड मानसिफोरखौ लानानै डिस्ट्रिक्ट टिमफोरखौ लानानै स्टेट लेभेलनि टिम माबायाव कम्पिटिसनजों जों बाहागो लानो हानाय खाबुखौ मोनगोन। BTR सरकारा फोसावदों जे अंडर 13नि जे सुजित नार्जारि बिनि मुङाव जिखिनि बोसोर खालामबोदोंमोन बेखौ खुंनाया माबायदि खालाम? जों फुटबल खेलाखौ जिहेतु बे अंडर 13 थाखाबायनोसै बिनि अनगायैबो जों गासैबो लेभेलनि फुटबल खेलाखौ दा जेनेबा इउएन फुटबल थाबाय जोंहानि बेवहाय मार्टियास फुटबल टिम थाबाय हरिसिङाव बलिराम बर'नि बेबायदि फुटबल टुर्नामेन्ट थाबाय बे गासैबो टुर्नामेन्टफोरनि गेजेरजों जों जेसेबांहाय मोजां प्लेयार दिहुननानै बेखौ डिस्ट्रिक्ट टिम बा स्टेट टिम बेबायदिफ्राव बादायलाय होनायनि मोनसे खाबु होनो नागिरदों आरो जों आसा खालामदों बे साक्सेस जागोन मानोना बिनि गेजेरजोंनो जोंनि गेजेरनिफ्राय मोजां प्लेयार जों दिहुननो नाजादों। खारन
दिनै स्टेट गभर्नमेन्टआबो खेलाखौ बोरै दावगाहोनो थाखाय हागोन बिनि नाजादों बेनिखायनो बिभिन्न जायगायाव दिनै जोंहा मोनसे मोनसे समस्थियाव मिनि स्टेडियाम डिस्ट्रिक्ट स्टेडियाम थागोन बेखिनिखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय दा दिनै BTR सरकारनिफ्रायबो मोनसे मोनसे समस्थियाव मोनब्रै बोसोराव मोनब्रै बिदि फुटबल फुटबल ग्राउन्ड डेभेलपमेन्ट थाखाय स्किम होदों आरो जों बिनि गेजेरजों अन्तत गामि ओनसोलाव थानाय जोंनि फुटबल ग्राउन्डफोरखौ जों मोजाङै फोसाबनानै मोजां खेलानो उपजुक्ति खालामनो नाजागोन आरो बेबायदि खालामना होयोबासो जों मोजां फुटबल प्लेयार दिहुननो हागोन गिबि खेबनि थाखाय दुरान्ड कापआ BTC जों BTR सरकारनिफ्राय नाजानानै बेखौ फुटबल खेलाखौ बांसिन इम्पर्टेन्स होनानै जिहेतु जोंनि सुबुंफ्रा जोंनि सेंग्राफ्रा फुटबल खेलायाव बुंनो थाङोब्ला बाय बार्थ बर'फोरा बाय बार्थ प्लेयार फुटबलाव दा बेखौ मोजांसिन डेभेलप खालामनो थांखि लानानैनो थांनाय बोसोरजों ISPL खेला बेखौ सा सानजा भारतनि गासै मोनजि सिक्स काउन्सिलखौ लानानै मोनसे बादायलायनाय खुंदोंमोन आरो बे मोजाङैनो जालांदों आरो बेनि गेजेरजों जों अन्तत सन्तोष ट्रफियाव गेलेनाय मोनसे खाबु मोन्दों एबार जों बेखौ आरो एसे आपग्रेड खालामनानै एसिया लेभेलनि बेस्ट मोनसे कम्पिटिसन फुटबल ट्रफि दुरान्ड कापनि ट्रफि बेखौ जों जोंनि BTR ओनसोलाव लाबोनो हादों इतिमধ্যে फैगोन 5 तारिखखालि इन'ग्रेसन गेमा जागोन आरो जों बिनि गेजेरजोंबो जोंनि गेजेराव थानाय प्लेयारफोरखौ मोनसे एनकारेजमेन्ट होनायजों लोगोसे जोंनि गेलेग्राफोर जाहाथे मोनसे फुटबलनि टेकनिकफोरखौ सोलोंनो हायो माबा लेभेलनि इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारफोरनि टेकनिकफोरखौ जाहाथे नायनानै सोलोंना लानो हायो बेबायदि मोनसे खाबु होनो नागिरदों जा खरस पाति गोबां असुबिदा दं खिन्थु थेवबो बिनि गेजेरजोंनो जा मोजां स्टेडियामबो गैया थेवबो जों बिनि गेजेरजोंनो बे खेलाखौ खुंनो लादों आरो इतिमধ্যে बे तारिख फिक्स जाबाय नेक्स्ट 5 तारिखनिफ्राय आरम्भ जागोन आरो जों आसा खालामदों बर' BTR ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरा बेखौ नायगोन आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनाय बागै जों मोनसे थुलुंगा होनाय जागोन आरो बेखौनो जों मावफुंनो नाजादों जों सानदों बे साक्सेस जागोन आरो बेनि गेजेरजों अन्तत जोंनि ओनसोलाव थानाय बे बर'ल' नङा BTR ओनसोलनि गासैबो फुटबल प्लेयार जायफ्रा फुटबल गेलेनो मोजां मोनग्रा बेखै बर'फोर राभाफोर आदिबासि गरखा जों जिखिनि कमिउनिटिया फुटबलखौ खोब इन्टारेस्ट होनानै गेलेयो बिथांमोना मोनसे मोजां स्कप मोनगोन बेनि गेजेरजों गावखौ मोनसे प्रफेसनेल फुटबल हिसाबै दाखांनायनि मोनसे खाबु मोनगोन जों बेखौ आसा खालामदों